एबसुनि मिरु रोंगौथि आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। सिगांनि बोसोरफ्राव खुंनाय बादिनो देग्लायबो एबसुआ 7थि मिरु रोंगौसा आनजाद खुंफुंदों। बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जौगाहोनायाव एबसुआ गोबां मावथांखि लानानै हाबा मावो। बेबादिनो एबसुनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदि एबसुआ मिरु रोंगौसा आनजाद खुंफुंदों। थांनाय 27 नभेम्बर खालारखालि देग्लाय मिरु एबसुनि 7थि मिरु रोंगौसा आनजादखौ आब्रुथिजों खुंफुंनाय जायो। खुंफुंनाय बायदियैनो दिनै बे आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जायो। मख'नो गोनांदि बे आनजादखौ देग्लाय गं 17 जिल्लानि गं 198 आनजाद मिरुफ्राव खुंफुंनाय जादोंमोन। बे आनजादखौ थाखो 9 आरो 10 मोननै थाखोआव खुंफुंनाय जायो। बेबादिनो सारा आसाम नाङैनो गासै 8,314 फरायसाफ्रा थाखो 9नि आनजाद आरो गासै 8,600 फरायसाफ्रा 10 थाखोनि आनजादखौ लिरदोंमोन। फिथाइ बायदियै 3 गोजौसिन मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ सायख'नाय जायो। 9 थाखोआव सायख'जानाय 3 फरायसाफ्रानो जाबाय कामरुप जिल्लानि अनामिका बर' गासै 83%, कामरुप जिल्लानि हरिस्मिता बर' गासै 81.5%, गवालपारा जिल्लानि चित्रलेखा बसुमतारी गासै 81%, लोगोसे 10 थाखोनिफ्राय सायख'जानाय फरायसाफ्रानो जाबाय कामरुप जिल्लानि दानदेब बर' गासै 87%, अदालगुरि जिल्लानि पेनस्टार ब्रह्म गासै 84% आरो बाक्सा जिल्लानि रैरुब बर' गासै 82%। क्लास 10नि टप 3 जाय फरायसाफ्रा टप 3 मोनदों आं बिथांमोननि मुंखौ नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। क्लास 10आव टपार जानो हादों बिथांनि मुङानो जाहैबाय धनदीप बर'। बिथाङा मोनदों गासै 174 आरो पार्सेन्टेज हिसाबै 87%। बिथाङा कामरुप जिल्लानि। गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै धनदीप बर' बिथांखौ जोङो कंग्रेचुलेसन हरबाय, जों बरायबाय। आरो नैथि मासियाव मोननो हादों पेनस्टार ब्रह्म, टटेल मार्क्स 168 आरो पार्सेन्टेज हिसाबै 84%। बिथाङा उदालगुरि जिल्लानि। आरो थामथि मासिखौ मोननो हादों रैरुब बर'। बिथांनिया टटेल मार्क्सआ जाहैबाय 164 आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 82। बिथाङा बाक्सा जिल्लानि। आं दहायनो बुंखादों जोंनि जि मोनसे लिमिट जों पार्सेन्टेज होदोंमोन 85% होदोंमोन। दा बे जों नुबाय साथामनि गेजेराव धनदीप बर'आल' 87% मोननो हादों आरो सानै पेनस्टार ब्रह्म 84 आरो रैरुब बर'आ 82% मोनदों। माने जों बे सानैखौ कनसोलेसन हिसाबै जों बेवहाय लाखिनाय जादों। आरो क्लास 9नि जि टप 3 बिथांमोननि रिजाल्टआ जाहैबाय गिबि मासिखौ मोननो हादों अनामिका बर' 166, पार्सेन्टेजआ 83। बिथाङा कामरुप जिल्लानि। आरो नैथि मासिखौ मोननो हादों हरिस्मिता बर'। मार्क्सखौ बिथाङा अबटेन खालामदों 163, पार्सेन्टेज हिसाबै 81.5। बिथाङाबो कामरुप जिल्लानि। आरो थामथि मासिखौ मोननो हादों श्रुतिलेखा बसुमतारी 162 टटेल मार्क्स आरो पार्सेन्टेज हिसाबै 81। बिथाङा गवालपारा जिल्लानि। दा क्लास 9 आरो क्लास 10नि जायफोर फरायसाफोरा बेवहाय मासि मोननो हाबाय, फिन खनसेबाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरबाय। रौता ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुबुंफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै रौता सारियालियाव गोदानै बेखेवदों बाजै हटेल। नंगौ, बे हटेलाव ओंखामनिफ्राय लानानै साहा आरो गोबां मोजां जाग्रा आदारफोरखौ नोंथांमोनहा मोनजागोन। रौता सारियालिनि स्टेशन र'डआव बेखेवनाय बाजै हटेलाव नोंथांमोननो थि समावनो साखोन सिखोन जाग्रा आदारखौ होगोन। बेनि अनगायैबो बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसेबाव मोजां खाबुखौ लानानै फैदों। बे हटेलनि गोजौ फ्ल'राव मेल मिटिं आरो बार्थडे बायदि फोरबोखौ खुंनो हानायनि मोजां खाबुबो दं। जुदि सोरबा सुबुङा बाजै हटेलाव जानाय आदार नङाब्ला मेल मिटिंनि थाखाय खाबुखौ लानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9957514215 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।